न'आ बेखौ बिसोरो एग्रिमेन्ट खालायनांगौ होननानै 5,000 फैसा मोनैनि खेबाखै। माबायदि एग्रिमेन्ट खालामजानो लुबैदों? एग्रिमेन्टआ गावसिना माबायदि खालामनांगौ थाखा नांगौ जाहैबाय आरो एग्रिमेन्टआव। बेसेबां थाखा बिदों? 5,000। सोर बिदों बेखौलाय? चेयारमेन आरो मेम्बारखौबो बुंबाय आं, मेम्बाराबो बे एखेयानो। मा मुं चेयारमेननिया? 5,000 होआबा नोंनि न'खौ खेबा। मा मुं चेयारमेननिया? चेयारमेननिया निर्मल नार्जारि। किस्ति खनबेसे बुख'खौ? आंनिया फार्स्टल' जादों। बेखौ सोर लांखो? बेखौ आंनो माने द्र खालामनाय जादों आरो। दा नोंनि आखायावनो दं बेयो? चेयारमेना बिदोंमोन नामा? चेयारमेना 5,000खौ बिदोंमोन, ओमफ्राय माने सेकेन्ड माबाखौ सोना होगोन होनदोंमोन। ओमफ्राय दा 5,000 होआबा माने बेखौ होआ। बेखौ माने गावनो बुंबाय, गाव जानो बिबाय आरो 5,000खौ। नङाबा मा होनदों बियो? बेखौ बुंनाया जाहैबाय 5,000 होआब्लानो आंनि सिगाङाव बुंनाय, आं सोंदोंमोन सार आंनि न'आ खेबदो बिदि जाबाय होननानै बुंनायाव बियो 5,000खौ नांगौ ओमफ्रायसो खेबगोन। मा मुं नोंनिया? लोगोफोर साफ्रोमखौबो दायो मोनसे आपडेट लाबोनो थाखाय गोसो जादों रायजो राजा नोंथांमोननि गेजेरावहाय। नोंथांमोना आंनि बे प्रेमजित नार्जारि ब्लग चेनेलखौ नायलांदो जोबजासे, ओमफ्राय नायनानैहाय मा नुखो अननानैहाय साबस्क्राइब खालामना होदो, ओमफ्राय बेल आइकनखौबो थुदो, ओमफ्राय शेयार खालामनानै होदो। दायो लोगोफोर फाथाबारिनि आन्दाराव थानाय BCDC जि माने न' मोनलानाय माखासे सुबुंफोर बेनिफिसियारिफोर, दायो बिथांमोना मा फोरमायदों, दायो माने चेयारमेन एबा मेम्बारफ्रा माने न' मोननायनि सायावहाय, न' मोननायनि बेनिफिसियारिफोरनि सायावहाय 5,000 थाखा बिदों जाहैदों खेबनो थाखायहाय। ओमफ्राय बे फैसाखौहाय मोनाब्ला खेबा होननानैहायबो बेफोरबायदि माने बाथ्राया ओंखारदों। दायो माने नोंथांमोना ससियेल मिडियायावहाय नुखाबाय, नोंथांमोना नैबे आपडेट होनायखौ नोंथांमोना नायलांदो जोबजासे, अब्लानो नोंथांमोना मिथिगोन ओमफ्राय बुजिनो हागोन। दायो परिबर्तननि समावहाय बेबायदि जायोब्ला रायजो राजा साफ्रोमबो गाज्रि मोननाय बेफोरबायदि माने फोरमायस'हायै दुखु जायोब्ला मा जागोन? पाब्लिकफ्रा गाज्रि मोनोब्ला इयुननि समावहाय, फिउचारनि समावहाय मा जागोन, मा जाहैगोन, बेखौ रायजो राजाफ्रा दायो माने मिथिना लानाया मोजां आरो। परिबर्तन होननानै बुङोब्लाथ' माने गासैबो सोलायजोबनांगौ, फैसा लानाय बेफोर माने जानो नाङा। 100-150 लानाया जेबो नङा पकेट खरसानि थाखायहाय, नाथाय गोबां फैसा बिनायाथ' बे जुक्तिनि बाथ्रा नङा आरो। बेनिखायनो नैबे भिडिअखौ नायलांदो लोगोफोर। हामबायसै, थेंक ইউ। চৰকাৰৰ পৰা আপুনি ঘৰ লাভ কৰিছিল, কি হ'ল আপোনাৰ? ঘৰটো কমপ্লিট হোৱা নাই, জব কাৰ্ডৰ পইচাও পোৱা নাই আৰু জব কাৰ্ডও লোৱা গৈছে। তিন কিস্তি হোৱা নাই। কাৰ হাতত দিছিলে পইচাটো? চেয়াৰমেন লৈছে। কিমান লোকে আগবাঢ়িছে ঘৰটো? হাবৱালি আছে না পিনৱাল আছে? তিনিটা হৈছে, কিন্তু বেৰাটো হোৱা নাই। মুদা দুটা মুদা লাগে ন। কিমান দেৰি হৈছে? মেলা দিন হৈছে। পইচা দিব লগা হৈছে নেকি? আমি পইচা 3 কিস্তিত 3 কিস্তি ক্লিয়াৰ দিয়া হৈছে। এতিয়া চেয়াৰমেনক সুধিলে চেয়াৰমেন কি কয়? কি ক'ব, কিছুই নকয়। এই জব কাৰ্ডটো লৈ আহে নে হয়া আছে বুলি কয়, বুজাব নাপঠায়। खौरांगिरिनि मेलजोंहाय फोरमायनो सानोदि जे चेयारमेना जोंनि बेनिफिसियारिफोरनि न'फोरखौ मावनांगौ खामानि दंमोन, बे बेनिफिसियारिफोरनि न'खौ मावना होनाय जायाखै। आङो डाइरेक्ट सोंखारि जे चेयारमेनखौहाय बोसोरसे जानानै थांबाय, नाथाय जाय बेनिफिसियारिफोर गावनि न'खौहाय मावनांगौ दायथ' लादोंमोन चेयारमेना, बे खामानिखौहाय दासिमबो मावनानै होनाय जायाखै। आङो डाइरेक्टलि इउपिपिएल सरकारखौ गाज्रि बुंनो थाङा, नाथाय बे जोंनि फाथाबारि BCDCनि सिङाव थानाय चेयारमेन, बिनि खामानि मावनायखौ आङो दासिमाव मोजां मावनाय नुवाखै। बिनि थाखायनो जोंनि बे फाथाबारि BCDCनि सिङाव थानाय जाय बेनिफिसियारिफोर जोबोद दुखु मोननानै दङ, आरो बे जोंनि फाथाबारिनि सिङाव थानाय जायफोर बेनिफिसियारिफ्रा न' मोनदों बिसोर जोबोद दुखुनांथाव। सोरनिबा न'आनो गैजाया, थिङानो अखाजोंनो
अखाजों गब्लंजोबनायनि नाथाय दासिमबो बोसोरसे जालायलांबाय दासिमबो बे बेनिफिसारिफोरनि न'खौ दासिमबो लुफुंना होनाय जायाखै। बिथांनि मुङा